মই বিশ্বাস কৰোঁ যে হাগ্ৰামাৰ মহিলাৰীয়েও বিজেপিৰ লগত সহযোগিতা কৰিব আৰু বিজেপিয়েও BPFৰ লগত সহযোগিতা কৰিব। আৰু আপোনালোকে জানে যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ লগত মোৰ সম্পৰ্ক আজি নহয় 2001-2 চনৰে আমাৰ এটা বিশেষ সম্পৰ্ক আছে। আৰু যোৱা 5 বছৰো যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীৰ এটা ৰাজনৈতিকভাৱে তেওঁ BTCৰ পৰা আঁতৰত আছিল, মই ব্যক্তিগত সম্পৰ্ক মোৰ লগত সদায় আছিলে আৰু ব্যক্তিগত সম্পৰ্ক আমি সদায় মেইনটেইন কৰি ৰাখিছিলোঁ। গতিকে ইয়াক ৰাজনীতিলৈকে ৰূপান্তৰ কৰোঁতে সময় নালাগে, কিন্তু আজিৰ দিনটো ৰাজনীতি পতাৰ কথা নহয় কাৰণে পতা নাই। বিশেষকৈ অসমৰ পৰিৱেশটো অলপ বেলেগ হৈ আছে। কেইটামান দিন যাওক, ৰাজনৈতিক কথা বতৰা সকলো মানুহ একত্ৰিত হৈ থাকক। আজি মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ কাৰণে এটা ডাঙৰ সফলতা। ইলেকশ্যনৰ আগতো ভাইলেন্স হোৱা নাই, ইলেকশ্যনৰ মাজতো হোৱা নাই, ইলেকশ্যনৰ পিছতো হোৱা নাই। গতিকে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ এইটো এটা ডাঙৰ সফলতা যে আজি আমি ইমান ডাঙৰ এটা ইলেকশ্যন হ'ল, ক'তো এটাওতো গণ্ডগোল লগা নাই। গতিকে সেইটো হ'ল অসম চৰকাৰৰ সফলতা। VIPটো থাকিবই নালাগে, মইতো বিচাৰোঁ মোৰ পৰাও এইবোৰ উঠাই লৈ যাওঁ। এতিয়া উপায় নহ'লে আমিতো কাৰোবাক নিৰাপত্তা দিব লাগে, কিন্তু মইতো নিজে বিচাৰোঁ যে মোৰ মন্ত্ৰী MLA কাৰো লগত চিকিউৰিটি দিব নালাগে। আমি কিমানৰ PSO উঠাই দিছোঁ। আটাইতকৈ ক'ব গ'লে আমাৰ দিনতে 4000 PSOৰ পৰা আমি 600লৈকে নমাই দিছোঁ। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे आरोबाव रिपर्ट्सफोरखौहाय लानानै फैबावनाय जाबाय। जोङो दिनैनि समावहाय डाइरेक्टलि माखासे भिडिअफोरखौ लानानै फट'फोरखौ लानानै बाथ्रा सावरायगोन रायजोफोर। हाग्रामा महिलारीनि सायाव हेमन्त बिश्व शर्मानि सायाव सासे एनडिएफबिनि सायाव माखासे मावनो थांखि लानायफोरनि सायाव जोङो दिनैनि समावहाय सावरायनाय जागोन। मैयानि समावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे पावारनि सायावहाय बाथ्रा बुंनानै होबाय। बेखौ सोरबाया ससे दानस'नानै लानानै ससियेल मिडियायावहाय फेसबुक पेजाव हगारनानै लानायबो आङो नुनो मोनदों। नाथाय बे नङाखि आङो हाग्रामा महिलारी सारनि पावारखौहाय डाइरेक्ट ब्लेक स्करपिय'आवहाय गाखोनानैहाय रेड बाथि सावनाय बेखौल' पावार होननानैहाय आं सानाखै। जेरै BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारा बुंदों ससियेल मिडियायाव, बेखौ लानानैसो आङो सिदा BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि सायावहाय बे बाथ्राखौ बुंनाय जादों। मानोना हाग्रामा महिलारी सारानो फोरमायदोंमोन जे पावारखौहाय मोनफिनबाय। बे समावहाय पावारा मा होननानै बुङो, VIP MLA MP फोरखौ लाफानानै स्कट गारियावहाय मा होनना बुङो, बेवहाय ब्लेक स्करपिय'आवहाय गोजा बाथि लानानै जेनेखि कारावहाय गोजा बाथि लागायनानैहाय सालायनो हानाय बेखौसो पावार होननानै बुङो बिथांनि थाखायब्ला। बेखौ गावनो फोरमायदों, बेनिखायसो आङो बुंदों। नाथाय जोङो नुनो मोनबाय जे माखासे डिपार्टमेन्टफोरनि सायावहाय पावारजों लोगोसे डिपार्टमेन्ट दङ। दा नोंथांमोना नैबेयाव नायनानै लादो। दा बेफोर खामानिखौहाय UPPL सरकारा सिगांनो मावखाबाय आरो बेखौनो मावलांबाय थानो सेस्था खालामखादोंमोन। नाथाय बिथांमोना रायजो राजानो दिन्थिनानै होयैनि खारनावनो बिसोरो फेलें जाबाय होननानैहाय आङो सानदों रायजोफोर। सिगांबो UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंखाबायमोन आरो UPPLनि CM प्रमद बर' साराबो सिदा बुंखादों, मोनसेबो डिपार्टमेन्टआ थाङाखै, गासैबो एखेयैनो दंजोबो। नाथाय रायजो राजाफ्रा रावबो फोथायाखै। दिनै फैयै फैयै जोङो नुनो मोनबाय UPPLनि CM प्रमद बर' सारा डाइरेक्ट बख'नानै दिन्थिनानै होस्राबाय। दा फारसेथिं पावार होननानै बुङोब्ला जोङो DC पावारखौ लानानैनो गोबां इलेक्सनावहाय दावराव जाबोनाय BPFनि पावार होननानैहाय बुंबोबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दा बे DC पावारखौ लानानै 17 बोसोरावहाय BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारा जोंनि बर' हारिखौहाय माबायदि असान्ति रायजो सासन खालामबोदोंमोन बेखौ हयथ' गोबाङा मिथिगौ। नाथाय बेफोरखौ बुङालासे आङो बे समावहाय बेखौसो सानबाय, बे DC पावारखौ लानानै जोंनि दानि जे गोदानै देरहानाय हाग्रामा महिलारी सार
नोंथाङा बर' रायजो राजाफोरखौ दानासय नोङो मोजाङै मोजां सरखार सलायलांब्लानो जाबाय जेरैबायदि मावनो थांखि लादों बेबायदिनो मावलांब्लानो जाबाय होननानैहाय आं सानो दा 5 अक्ट' खालार खालि हाग्रामा महिलारि सारा रायजो राजानि थाखाय खामानि मावनो समायखिरा लाबाय नोंथांमोना नैबेयाव नायदो बेयावहाय प्रमद बर' साराबो हाग्रामा महिलारि सारखौहाय बिनि समायखिरा लानायावहाय माखासे गोजोननाय बावहरनाय जोङो नुनो मोनदों बिथांखौहाय साबायखर बावहरनाय जों नुनो मोनदों लोगोसे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साराबो हाग्रामा महिलारि सारनि समायखिरा लानायावहाय माखासे गोजोननाय खौरां बावहरनाय जोङो नुनो मोनदों साबायखर बावहरदों आरोबाव नोंथांमोना नैबेयाव नायदो भारतनिनो नखर मन्त्रि अमित शाह साराबो हाग्रामा महिलारि सारखौहाय माखासे साबायखर बावहरदों दा जोङो आरो लोगोसे बेयावहाय अमित शाहआ ओरैबायदि लिरबावनाय दंबावो जे 2020 मायथाइयावहाय जे एकर्ड जानाय बेखौ लाफानानैबो माखासे रुजुफानानैहाय हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावहरनाय जोङो नुनो मोनदों साफ्रोमबो दिनैनि समावहाय जोङो बयबो सानदों जे बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा पावाराव फैनाय लोगो लोगो मोजाङै सासन खालामसिगोन होननानै आंबो बेखौनो हास्थायदों दानिया रायजोफोर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया मा बुंखो नोंथांमोना एसे खोनासंदो 16টা বিভাগ ডিচি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে যোৱাকালি আমি ডিচি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিচি সকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায় মই बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय ससियेल मिडियानि मानसिफ्रा पावारनि बाथ्रा बुंनायावहाय जेरैबायदि बुंनांगौ बेखौहाय बुंनानै होबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया नाथाय बिथाङा आरोबाव बिपिएफनिनो चिफ हाग्रामा महिलारि सारखौहाय लाजि फोनांबावबाय जों बयबो नुखादों रायजोफोर 2021 मायथाइनिफ्रायनो बिपिएफ पार्टिजोंहाय थाफानानैहाय खामानि मावबोनो सेस्था खालामनाय बेयो गासैबो इउपिपिएल पार्टिखौहाय फेजेननो प्लान पलिसि खालामनाय बर' हारिफोरखौहाय लेथेर फेथेर खालामनानै होनो नाजाबोनाय बियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि मेन पलिसिमोन रायजोफोर फैयै फैयै फाइनालि आरोबाव सरकारखौहाय बिपिएफ पार्टिया सिंगेल सरकार दानो हानायनि खाबु मोनदोंब्लाबो बिजेपि पार्टिजों सरकार दानो गोनां जाबावदों बे खारनावनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौहाय फिदिंनो हागोनखौ नुहुरनानैनो इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारखौहाय जेरैब्लाबो फेजेननायनि राहाखौहाय लाबोदों 2021 निफ्रायनो मानोना 2021 निफ्राय बियो आन्दाज मोनबाय जे इउपिपिएल सरकारा बर' रायजो राजाफोरखौहाय आसामनिफ्राय साबसिन साबना हामना डेभेलपमेन्ट खालामसिगोन इन्डास्ट्रि लाबोनानै कम्पानि बानायनानैहाय बेखौ बियो नोजोर होदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारजों थाफानानैहाय इउपिपिएलनि हेंथा बिरोधि खामानि मावनो बियो थुलुंगा होबोदों बेखायसो दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिया सिंगेल लार्जेस्ट नाम्बारखौहाय मोननायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय फैबाय थानाय समाव नायनोसै बिथाङा मा मावो थामथियाव फैदो सासे एनडेबि गान्दा होननानै जों जायखौ सिनायो प्रमेला रानी बायद'जों थाबायफागासिनो दङ बिथाङा बिपिएफखौ मोजां मोनदों बिपिएफ पार्टिजों थाफानानैहाय बिपिएफनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों आं आसा खालामो एनडेबिफोरनि थाखायबो माखासे जे होबावनांगौ दङ रिहेबिलिटेसन 5 लाख नैबे 5 लाखखौहाय बिपिएफ पार्टिया बुंबोबाय थादों 5 लाखैनो होनांगौ होननानै बे समाव होयोना होआ नायदो एनडेबि नोंथांमोना आंथ' सानदों एनडेबिफोरनि सायावहाय फंसेबो बाथ्राखौनो बुंनाय नंला नामासो होननानैहाय सानदों रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन आङो सानदों गान्दाया जेलनिफ्राय गबोनायनि उननिफ्रायनो बिथाङा थाखा फैसानिल' दावराव खालामबाय थादों ससियेल मिडियायावहाय बेनिखायनो आं बेबायदि बाथ्राखौहाय बुंनाय खोनानानै नुनायखायनो आङो सानदों जे गान्दाया एकमात्र एनडेबियाव हाबनायनि थांखिया थाखा फैसानि थाखायसो गावनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखायसो रायजो राजानि थाखाय नङा जायफ्रा रायजो राजानि थाखाय खामानि मावदों बिसोरो स्रि स्राय थादों मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो दावराव जायाखै बेखौ सरकारा मिथिखागौ होनाय होयिखौहाय दा सरकारजों लोगोसे बिथांमोननिनो माखासे ग्रुप लिडार्सफोर थायो दा ग्रुप लिडार्सफ्रानो जुदि बिसोरनि थाखाय दायथ' लायाखैब्ला अब्ला माब्रै मोनलायखो बे समावथ' सासेबो एनडेबि सरकाराव गैया नोंथांमोना नुखादों
दा एनडिएफबिफोरनि सायावहाय मा खालामो मा खालामा बेखौ समाजो दिन्थिसिगोन। जोबनायाव रायजोफोर नोंथांमोना नैबे जे लिरनाय नैबे थांखि बे थांखिया बिपिएफ पार्टिनि दै बे थांखियावहाय गोबांथार एकनिफ्राय लानानै 100थासिम रायजो राजानि खामानि मावनो थाखाय थांखि लानाय दङ। बेयावहाय गासैखौबो आङो फरायनो मोनदों। माखासेया मोजां थांखिया खिन्थु माखासेया एकदमबारे साबथावना नङा आरोखि, गनायजाथाव नङा। ओरैबायदि माखासेफ्रा हारिनि थाखाय दावराव दावसिनि माखासे थांखिफोर दङ। दा बिनि गेजेरावनो आरोबाव आङो इलेक्शन केम्पिंआवहाय बिपिएफ पार्टिया समायखिरा लानाय बेखौ नोंथांमोननोहाय रिमाइन्ड खालामनानै होनो सानदों। नोंथांमोना नाय बेयावहाय बे समायखिराखौहाय बिथांमोना जेब्ला भटनि सममोन बे भट जानाय समावहाय 5 बोसोरनिफ्राय लानानै बिसोरो बे समायखिराखौ लाबोगासिनो दङ। गिबिसिन प्रायरिटिया जाहैबाय बिपिएफ पार्टिनि खामानिया मा होनो गिबिसिनथार बिपिएफ पार्टिनि खामानिया जाहैबाय लेन्ड पाट्टा एलटमेन्ट, हा होनाय, हा गैजायिफोरनोहाय हानि पाट्टा होनाय। नैथिया जाहैबाय बेयाव नोंथांमोना नुखादों लाइमोनफोरनि थाखाय बेयावहाय गासै 100 कौटि थाखा रांनि मदद होनाय। थामथियावहाय 40 लाख आइजोफोरनि थाखाय रांनि मदद होनाय। दा बेयावहाय वमेनफोरनि थाखाय 40 लाख रां होगोन बेखौहाय जोङो फोरमायनानै होनाय नुदों। आरो ब्रैथियावहाय नोंथांमोना नुदों 50 कौटि थाखा ना 50 कौटि थाखा बेयो जाहैबाय इक'नमिक डेभेलपमेन्ट उइक, यानिखि रांखान्थि अबस्थायावहाय थोयै जानायखौहाय सुफुंनानै होनाय रायजो राजाफोरनि थाखाय बे खामानिखौ मावगोन। बेवहाय अनेक हाबसननानै दङ। इक'नमिक डेभेलपमेन्ट होननानै बुङोब्ला जों साफ्रोमबो मिथिखागौ, बेखौ फोरमायलायनांगौ होननानै आं साना। आरो बाथियाव दङ जाहैबाय 10 कौटि थाखा सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय। नोंथांमोना बयबो मिथिखागौ सिनियर सिटिजेनफोर माखौ होननानै बुङो। दा बिथांमोननि थाखायबो 10 कौटि थाखा बेयावहाय समायखिरा लानाय दङ। बेखौ मावगोन ना मावा फैबाय थानाय समासो दिन्थिसिगोन। आं आसा खालामो मोजाङैनो मावलांगोन, दावराव दावसि खालामनाय नङा होननानै आं सानो। मानोना बे समावहाय एनडिएफबिफोर गैला, मोजां सुजुग सुबिदा सरकार सालायनो खाबु मोनबाय, डिसि पावाराबो बिपिएफ पार्टिनियाव फैबाय, रायजो राजाफोरनि थाखाय गासैबो पावार थाजोब्बाय। बेनिखायनो गोसोबायदि मोजाङैनो रायजो राजाफोरखौहाय डेभेलपमेन्टनि खामानि मावदो। नाथाय आं मोनसे दुखुनांथाव ओरैबायदि दुखुनांथाव मोनबाय, बिपिएफ पार्टियावहाय आरोबाव मोनसेबो इन्डास्ट्रि गायसननाय, मोनसेबो कम्पानि लाबोनाय बेयाव खोथायानो गैया। दा बिनि थाखायनो आङो मोजां मोनाखिसै। जुदि कम्पानि गैयाब्ला, इन्डास्ट्रि गायसनाब्ला, अब्ला बै गोजान देशआवहाय दिल्ली, मुम्बाइ, बेंगलर बेफ्रावहाय फैनाय बैसोर बायदि मानसि आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।